डेफिनेटलि दा जों प्रथमाव जों डेम'क्रेटिक भाबै जों आवाजखौ होगोन जों खावलायगोन हाग्रामा महिलारिखौ जोंनिनो मानसि हाग्रामा महिलारिखौ जों बयबो रायजो राजाफ्रा थांनाय बिटिसि इलेक्सनाव देरहाहोदों प्रमद बर'नि माने गाज्रि सासनखौ बोराबनानै बेखौ नेवसिनानै हाग्रामा महिलारिखौ देरहादों दा उथे हाग्रामा महिलारिखौ जों रिकुवेस्ट खालामगोन खावलायगोन बिपिएफ सरकारखौ रिकुवेस्ट खालामगोन खावलायगोन आरो बिथाङा निस्सय खोनासंनांगोन आरो खोनासङाबा गाज्रि जागोन बाथ्राया खोनासङाब्ला एबा मानियाबा खोथाया आलादा जागोन। दावराव देख्रेब नार्जारि जे बर'फोरनि समाजनि जौगानायनि थाखाय गोबां हाबा मावो दिनै बिथाङा हाग्रामा महिलारि सारखौ मानो बेबायदि बुंखो जाथाया नोंसोर मिथिखागौ बयबो मिथिया नङा थ' रायजोफोर क'क्राझारनि मालगाव जे एपिडिसिएल आदानि कम्पानिनो मालगावनि हाखौ हगारना होनाय फारसे गोबाव समनिफ्रायनो जोंनि बर'नि रायजो राजाफ्रा गोबां धरना होबोगासिनो एबा हाग्रामा महिलारि सारखौ रिकुवेस्ट खालामगासिनो दंबा जायखौ लानानै दिनै जोंनि बर'नि समाज सिबियारि दावराव देख्रेब नार्जारिजों लोगोसे बर'नि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लानानै लोगोसे दावराव देख्रेब नार्जारिया गोख्रोङै जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ सोंखारिदोंदि जुदि एपिडिसिएलनो मालगावनि हाखौ गारनो होयोब्ला बाथ्राया आलादा जागोन होननानै बिनि थाखाय बिथाङा माखासे खोथा फोरमायदों नैबे बिदिनि गेजेरजों नायलांबानो जाबाय रायजोफोरा लोगोसे बिथांमोना बा रायजो राजा मेलेमजिबिफोरा बिथांनि जे दावराव देख्रेब नार्जारि सारा खोथा बुंबाय बेफोरखौ मा सानो आरो सिगांनिफ्रायनो जों नुबोगासिनो जे कटबझारावबो बेबायदिनो जाथाय जादोंमोन जोंनि बारग' प्रमद बर' सारनि दैदेननाय समाव जायखौ जों रायजो राजाफोरनि गोब्राब नाजानायाव होबथादोंमोन बे बारावबो जों रायजो राजाफ्रा जयै जे आदानि कम्पानि एपिडिसिएल कम्पानिनो नंबा जे हाखौ होनो नागिरदों बेखौ जों ज' जानानै रायजो राजाफ्रा जाहाथे बेफोरनि फारसे होबथायो आरो जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारफ्राबो बुजियो जाहाथे बेफोर बाथ्राफोरखौ थ' रायजोफोर नैबे बिदिनि गेजेरजों जोंनि दावराव देख्रेब नार्जारि सारा मा खोथा फोरमायखो नोंसोर नायलांबानो जाबाय आरो बिथांनि बुंनायनि फारसे नोंसोर मा सानो मोनसे मोजां कमेन्ट हरबानो जाबाय। डेफिनेटलि दा जों प्रथमाव जों डेम'क्रेटिक भाबै जों आवाजखौ होगोन जों खावलायगोन हाग्रामा महिलारिखौ जोंनिनो मानसि हाग्रामा महिलारिखौ जों बयबो रायजो राजाफ्रा थांनाय बिटिसि इलेक्सनाव देरहाहोदों प्रमद बर'नि माने गाज्रि सासनखौ बोराबनानै बेखौ नेवसिनानै हाग्रामा महिलारिखौ देरहादों दा उथे हाग्रामा महिलारिखौ जों रिकुवेस्ट खालामगोन खावलायगोन बिपिएफ सरकारखौ रिकुवेस्ट खालामगोन खावलायगोन आरो बिथाङा निस्सय खोनासंनांगोन आरो खोनासङाबा गाज्रि जागोन बाथ्राया नोङो उदाहरन मोनसे जों होनो लुबैदों फाग्लिजरायाव जि हा होनो नागिरदोंमोन प्रमद बर'आ इलिगेल भाबै बर' फिसाफोरखौ जे अननाय भाबै नोङो माने दुखु दाहा दोननानै फाग्लिजरानि रायजो राजाफ्रा रोनसोन्द्रि बायदि जाखांदों हासिबलायलाय ओंखारदों बयबो दिखारजों माने आन्दलनाव बारसोमदों दा दिनै थुद्रुब बे धौआ जोंनावबो बे फैनो हागौ बे मालगावआव फैनो हागौ आरो बे फाग्लिजरानि धौआनो दिनै प्रमद बर'नि सरकारखौ आउट खालामदों होननानै जों बुंनो हायो दा बे लेसनखौ जों लानांगौ आं सानो हाग्रामा महिलारिया गावबो जुदि आन्दलनखारि आन्दलनजों फैनाय बिथाङा बुजिगोन आरो बिथाङा रायजो राजानि खावलायनायखौ खोनासंगोन आरो जुदि जेबो जाथाराब्ला जुदि मानिथाराब्ला जोंहाथ' उफाय गैया देयार इज नो अपसन देयार विल बि नो अपसन देन टु गो टु माने कर्ट जों उइल एप्रच टु कर्ट बे जोंनि माने डिसिसनखा बेयो जों कर्टखौ जोङो माने नक खालामगोन कर्टखौ जों खावलायगोन कर्टआव जों थांगोन केस होगोन बे फाइनाल आरोखि